सासे 12 थाखोआव फरायफुबाय थानाय हिन्जावसा गथ'खौ रङियानि हटेलाव लांनानै देहायारि सोमोन्दो खालामदों। बिनि बागैबो दा जों उनाव सावरायगोन। बे माने आंनि जिउजों गेलेबाय, आंनि सोलेरजों गेलेबाय, ओमफ्राय बे आरो आंनि अनगा बेलेगखौबो खालामबावनो हागौ बिदि। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फुल भिडिअ होनो थांगासिनो दं। बेनि सिगांनो गोबाव दिन जाबायमोन भिडिअ होयैया। दिनैसो नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनानै आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायना लाहरग्रोनाय थाबाय। दायो जों सावरायगोरनि सासे 50 बोसोर बैसोनि बिएसएफआव साख्रि मावनाय रनसिं गयारिया हौवा गारनानै थानाय सासे फागुनि मुंनि हिन्जावजों देहायारि सोमोन्दो लाखिबाय थायो आरो माने लाइन मारिबाय थायो। दायो आं बेखौनो बुंनो सानो, आदैयाबो बे बैसोआव बेफोरबायदि खालामनो सम दंबावो नामा? दा खोनानो मोननाय बायदिब्ला माने बेहा हौवासा 2 गथ' दं आरो हिन्जावसा 1 दङ होननानै खोनानो मोनदों। बिसोरो माने मा मोखां देखायनो मानसिफोरनि गेजेराव। बेफोरखौ साननानै माने आदैया माने बेफोरबायदि खामानिखौ गारोबा मोजां जागौ होननानै आंनिफ्राय खावलायनाय थाहरबाय आरोना। खोनानो मोननाय बायदिब्ला रनसिं गयारिया माने बे हिन्जावजों लाइन लानायनिफ्राय गावनि हिन्जावखौ माने सैया आरो माने हिन्जावनि मेगन सिगाङावनो बे हिन्जावनो गुबुन सासे हिन्जावनो माने गावनि एकाउन्टनिफ्राय माने बे हिन्जावनो फैसा हरो होननानै खोनानो मोनदों। बे खामानिया मोजां जायाखै होननानै सानदों। बेखौ माने उनावसो फस्थायगोन, बेखौ माने जों नुहुरो आरोना। थारमानि लोगोनि हिन्जावा गावनि लोगोआनो गावनि लोगोनि हिन्जावनि नाम्बार होनानै माने गोबावसै आरोना। 1.5 बोसोर रानिं जाबाय। ओमफ्राय आंखौ फैयोबा बियो न'आवहाय दै मेचिन गाथेला फैयो, जौ लोंनानै जाम्बा बायदि खामफ्लाय गिदिरफोरजोंनो ओरै गारसिनलाबाय नुगोरो। बिदि खालामबाय आरो। ओमफ्राय दा अथ्यज अभार खालामो। ओमफ्रायो एसे खालामनो, ओमफ्राय बियो जौ लोङै ओरैनोबाय थायो। आंहा गोसोनाय दं, रायज्लायखानाय दं। गुवाहाटि मुरिगावनि माने गुवाहाटि मुरिगावखौ गाव खिथायाखै, नामखौल' खिथादों। फागुननि नाम आंनि गोसोनाया। ओमफ्राय गथ' 1 दङ, हटेल होयो होननानै खिथायो। ओमफ्राय बिजों सोलिलायखानाय थाखानाय जाबाय आरो। दा नोंजों रायज्लायगोरनो बिदि नोंजों मोजां गाज्रि मा रायज्लायनो नोंजोंलाय, नोंजोंथ' जेबो जाखाया होननानै बुङो। ओमफ्राय माने बै हिन्जावाबो फन हरो। ओमफ्राय नानियाथ' होनबाय थायो, बाबा नों बिदिसो जाथि खुरमाजों बिदिसो रायज्लाय बिदि खालामबाय थायो होननानै। दाथ' नुजोबथारबायना, फिसाफ्रा बुजिजोबथारबायना आंखौ मा खालामो, ओंखाम ओंख्रि लुखबसाब्ला बायना होयो। आयौ बिराद खस्थ' खालामबोबाय आगै, बिराद दिखांनांबाय आं। ओमफ्राय दा बिनि सायाव बिनि साननाय बायदिबा बिदिनो सोलिबाय थानानै लासैनो आंखौ गारग्रोनाय बा माबा जानाय, ओमफ्राय बैखौ सोफैनाय, आंखौ बुथारनानै टेनसन खालामनानै बिदिसो खालामदों आरोना बियो। माने हरैहायबो हमगोन ना, सिटि फैयाबाबोथ' आरो फैसाखौबोथ' जों फेमिलि गासिबो दंखाजोबो हिसाबै जेबो खालामनो हायाना बे बेथनखौ आगै। एकाउन्ट ब्रान्स सोंलायलायनानै आंखौ हिन्दी रोङा जाम्बि मानसि होननानै, आंहा हिन्दी गोरोंथार। माने आङो जेरावबो थांफानो रोङाबाबो, थांफायाखैबाबो मोनाखैबाबो, गोदोनिफ्राय आंखौ लांफाखायाखैबाबो आं आसामावनो फिसाखांदों, गोरों गोरा खालामजोब्बाय आं आगै। आंखौ बाख्नायजोबोसो। बेनिफ्राय बिदि मावखुमाबाय थायो बियो। ओमफ्राय जेनेबा गावसिनिफ्राय फैबाथाय न'आव नोंखौ उतपात खालामफैबाय थायो आरोना? खालामो, जौ फैनानै थांजायासै जौ। दायो ट्रेन गाखोथारनांगौ 4टायाव। सेकेन्ड खारदावबाय थायो, जौ खारबाय थायो। बयबो नुजोबो, रायजो सोर हिन्जावालाय सैज' खालामनो हानांगौ। ओमफ्राय बै हिन्जावा नोंसोरनि हौवाखौ हिन्जाव दंखायो होनना मिथिना मिथिया? बे मानो मोनथिया जानो, इजि मोनथियो, आरामसे मोनथियो। आं ओरै होनहरदों, आंहा गथ' 3 दङ, फाग्ला बायदि जौ लोङो जायो बियो, मोजाङाव जा फैबाय बियो। नोङो बिदि फन हरनाङा, आंहा फिसाजो सेंग्रा सिख्ला 3 दङ। सासे सिख्ला दं 2005नि, बेसेबांबा सुन्दरि। फिसालायाबो जि गोजौ गिदिर, नायनो मोजांथार, कलेज फरायबाय। आरो फिसाला बिसोर नेक्स्टआव दा 6आव क्लास 6आव फरायगासिनो, फुटबल थाङो, ओरै उनाव फरायो। फैसा खारा मारै, मानो खारा जानो? हिनजाव जाना गारगोन नामा आगै, हो? फैसा खारोनो, बिराद जाना गारोनो। ओमफ्राय ओरै होनहरबाय बे हिन्जावा, नों जानासो लादोंहाय हिन्जाव, नों जानासो लादों। थांथ' होनहरदोंसो, मानो फन खालामखो, सोरनि मानसि? नों जानासो लाबाय हिन्जाव, जानासो लाबाय होनबाय। होमबाबो आं लोगोफोरनि हिन्जाव होननानै इसिबां एक्सन लाया आगै।
नै बारानिफ्राय बारा आंखौ सोलिबोबाय सानहरैनि टाइम फन सानहरैनि टाइम फन मोजां गाज्रियाथ' हिनजावजों थायोना थाया थायो बिनि गोसोआव गाज्रि मैला गैयाबा दिनै हानि लेखाखौ मानो लांनाय मानो बिदि सिं सिं मावखुमाबाय थानाय आखाइ नालाय फिसाइ दैलायो हाथाय बाजार जायो फिसाफोरखौ सामलायो थाखा फैसा सोङो फन खालामो दिनै आंखौनो सैयाबा बे ओमफ्राय हानि लेखाखौ मानो लांखो बेयो मानो लांखो माखासेया बेंकआव दङ आं हाउसिं जाना न' लुदों सोरनि थाखाय सम्पति फिसाला सानै गोदोनिफ्राय हा हु फानहोजोबो फिसाला सानै दं फिसाजो सासे दं जोंथिं नङाबा सम्पतिबो जाया मानो लांखो बे हानि लेखाखौ आंनो नांगौ ओमफ्राय मानसिया न'आव फैथाराखैमोन नामा सिटियाव मानसिया फैयोलै आगै फैयो माने हमगोन ना हरैहाय लोगोफ्रा हमोना फैयो थबबाबो बिदि मावखुमाबाय थायो बियो गावहालायनो बिराद सालागलायनो सालागथारलायनो गाव बिराद सैथानथारनो ओमफ्राय लोगोफ्रा होननाया मा जायगानि फागुनि नामसो आगै बियो फागुनि बे फागुनिया मा जायगानि गुवाहाटि मुरिगावनि होननानै खिन्थाना लाखादों आंनो आरो खेबसेबो बे हायो आगै लोगोफोरजों सिटि फैबाय बियो आसाम पुलिस फिथाइ गारनाय लोगो हमबावबाय बियो बे ट्रेन लेर गेटआव ओमफ्राय दाना आंखौ लोगो हमैनो नागारि आं बै आसाम पुलिस हिनजावखौ हमग्रोबाय दा बे आसाम पुलिस हिनजावा आंखौ नुथारबायना देग देग सानै हौवा सानै हिनजावमोन नालाय आंखौ देग देग नुथारबाय आंथ' जेबोखौनो रायाखै मानो लोगो हमदों मानो रायदों बुङाखै आं गंना थाना गिदिंनानै हौवाखौ लेंनानै थफ्लाखौ लानानै न'आव लाबोबाय मानसिखौ बेटारि सा रायबोबाय आं दिनैसिमबो आरो बिदि सोलो लाबावबाय बियो बै हिनजावा गारबाय मालाय गसाइगावनिनो दा जेनेबा नोंनि आदाखौजों बै हिनजावखौजों बा दिल्लीयाव नुयोब्ला जेनेबा सानैखौबो मोनसेयावनो हमनानै न'फास माबा हरनांगौ आरो ना माने बेखौ फट'खौ लाखानानै बे सिटि जाबानो लोगोफोरनिफ्राय आं मोनथिजोबखायो बे खोन्थायाबाबो आं सिटि जानाय बे खयथायाव उमुक थारिखआव सफैगोन दिल्लीयाव आंहा मोनथिखागौ बेनिफ्राय बे रायलायाबाबो एसे फल' खालामहरैहाय भिडिअ खालामनानै दोनखानानै बे जेबो मावनो मोना थाखा फैसा आंनि सिटि आंनि हौवायाबो आंनि आंहा संसार दं फिसा दं मोजां खालामलांजोबनांगौ सम्पति फिसा फिसौ आंनि मानसियाबो आंनि थैबाबो थांबाबो गोथैबाबो आंनि रावनिबो नङा बियो आंनि फिसायसो बियो एड्रेसा माइ नोंसिना जेबो जानो मोना जेबो मावनो मोना एड्रेसा मा बायदि नोंसिना माइ गोलैयो जोंना पस्ट नायगाव भिलेज बावरियागाव डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानोखा ओमफ्राय नों दा नोंनि फिसायनि सायाव माबाफोर बुंबावनो सानो बेनो आगै आं जेखौ बुंदों बेनो आंनि सिटिखौनो बुंखाया आंनिफ्राय खावलायनो गोनाङा बेनोदि आदैया बेफोरबायदि जानला मोनला बेफोरबायदि फां फुं खालामालासिनो गावनि बिसि फिसा गथ' गथायजों माने मोजाङै संसार जालांनायखौसो जों हास्थायो आरोना आंनि बुंनांगौआ आदैनिसिम बेनोमोन आरोना दानिया फैदो गुबुन मोनसे आयदायाव सोरखौ सोर मा फोथायबावनो आरोना दिनैनि दिनाव CRPF कब्रा कामान्ड'आव साख्रि मावनाय सन्जिब बर'आ माने सासे 12 थाखोआव फरायनाय हिन्जावसाखौ रङियानि हटेलाव लांनानै देहायारि सोमोन्दो खालामनानै माने बेखौ नाख्रां नासि खालामनानै माने बे रुमनिफ्राय ओंखारलांदों होननानै खोनानो मोनदों थ' नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबा बुजिगोन नोंथांमोना डाइरेक्टयै बे भिडिअखौ नायनानै लादो अब्लानो गासै खोथाफोरखौ बुजिनो हागोन दा आंनो न्याय नांगौ आरो जास्टिस नांगौ दा माबायदि न्यायखौ होदों जेनेबा माबायदि न्याय नांगौ बेथ' आंखौ हाबा लागोन होनना बुंदोंमोन नालाय बे बिदि थगायबाय बे जब मावोना बे आं बिनि साख्रिखौ सासपेन्ड जाजानो लुबैयो आरो बिनि अनगायै बे माने आंनि जिउजों गेलेबाय आंनि सोलेरजों गेलेबाय ओमफ्राय बे आरो आंनि अनगा बेलेगखौबो खालामबावनो हागौ बिदि दा आंनो न्याय नांगौ आरो बिनि थाखाय सन्जिब नों आंखौ आंनि लाइफखौ माने बिदि लाइफखौ बरबाद खालामनानै गालांखो दाबो आं नोंजों हाबा जानायनि मुदावनो दङ आरोना नों आंखौ जुदि हाबाखौनो लायामोनबा आंनि सोलेरजों नों मानो बिदि गेलेनांगौ
नोङो गाज्रि गोसोनि मानसिखा नों मोजां नंखाया नोङो आंनि सिगांबो गोबां बिदि सिख्लाफोरखौ बिदि खालामदों नों दा जेराव दं दा जोंजों फैनानैहाय कमप्रमाइज जाफैनांगौ आरो दा बे सन्जिबजों रायलायैया बेसे गोबाव जाखो नोङो सन्जिबजों रायलायो 12 थारिखआवसो रायलायनाय मोनदां दायो रायलायनाय जायाखै फन खालायबा दैखांना दैखाङा फन खालायबा माने बिनियाव कलाव नाङानो ओमफ्राय वाट्सएपआवहाय बियो इउनिटआव होनाय खोमा आरो बिनि इउनिटआव होनाय नाम्बार खोमा बे वाट्सएप नाम्बारखौल' इउज खालामो आरो इयो बहा दं बियो दायो ओरैनो बेनि साख्रि जिथु पस्टिं बे बबेयावमोन मध्य प्रदेशआव नों वाट्सएपनि मेसेज खालायना खालाया खालामदोंमोन बियो दाख्लैबावै ओमफ्राय आं उनावहाय बिखौ लिंहरदोंना थानायावहाय नों रोङिया थानायाव फै होननानैहाय बिदि लिंहरनायनि उनाव बियो जेबो बिदि रेसपन्स होफिनाखै आरो दा बेखौ नोंखौ लांगोन होननानै बुंदों ना लांला बेखौ माबासो बुंदों नामा बियो माने बिदि लांगोन होननानै बुङाखै ओरैनोथ' सिगाङाव नोंखौ लांगोन ना औ सिगाङाव लांगोन होननानै बुंबाय थादोंमोन हाबा खालायगोन होननानै औ हाबा खालामगोन होननानै बिदि बुंदोंमोन जेदिनखालि रङियाव नोंसोर हर थाबाय बेनिफ्राय बे खारखोमाबाय आरो औ माबाफोर बुंलांबावदों नामा नोंखौ खारनायनि समाव माने बियो आंखौ बिदि बुंदों आरो नों जुदि आंखौ बिदि जरजबस्ति आंजों हाबा जायो नोंखौ आं लाइफआव सान्ति जाहोआ बिदि होननाय आरो आंजों जरजबस्ति हाबा जायोबा नोङो बिदि होननानै थारमाने बेहा गोसथोनाय दंखायो बा सोरजोंबा बेबायदि रायलायखानाय दङ होननानै नोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन नामा सिगां खोन्थाखायाखै बिदि होननानै बे सिख्लाखौ बियो हाबा जानायसो होननानै बुंलायबावदोंमोन माने सिगांनि मोजां मोननाय ओमफ्राय बियो हाबा जाबाय खृष्टानजों होननानै बुंलायबावदोंमोन आरो न'खरनिया फोरमायदों आरो माने गुबुन दंखायो होननानै औ गुबुन दंखायो होननानै न'खरनिया फोरमायदों जाहैदों आरो जों थांनायावहाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना हासथारे मुस्कुराते रहे खिलखिलाते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ अल